हाय लोगोफोर बयखौबो खुलुमबाय दिनै दायो नै आंना बेदरा मोनबाय ओमफ्राय दायो दुन्दियानि बोथोर नालाय दुन्दियाखौ एसे हरनानै लाबाय उनाव सामफुआव जानाय ना दंमोन ओरैनो सनै सथाम गुन्द्रानलाय बेखौनो ओमफ्राय फ्राय एवनो नागिरदों बेदरा मोनबाय बेदरखौ खांनानै ओमफ्राय नाखौ फ्राय एवनानै जानोसै दिनैनि जानाया बेखिनियानो ओमफ्राय जोङो दायो न'आव थांनो नागिरदों नुलांगोन लोगोफोर देखायलांबाय थागोन आङो लोगोफोरजों दायो ओंखामखौ जानोसै ना खर' बेदर थिंगिनि बाबाजों आंजों जाग्रोनोसै ओमफ्राय लोगोफोर दायो आङो गासिबो मोनजोब्बायबो जाबायबो उनाव दायो जोङो न'आव थांनो नागिरदों देखायनोसै आङो फुजायाव थांगोन जों ओमफ्राय फुजायाव थांबाथाय भिडिअ लानो नागिरबाथाय मानसिफ्रा मा नायो मबाइल दिहुनबानो ओंखायनो लाजिनानै आङो भिडिअआव रायलायनाय जाया उनाव ओरैनो भिडिअखौल' ससे लालांबाय थायो थेवब्लाबो आङो आपल'ड होयो उनाव आरो दिनैबो होनो नागिरदों ओमफ्राय बिदिनो नायबाय था लोगोफोर Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो
गिदिर जाखायोलै इयाव मा style orang kaya. Mana? Style orang tu ah. Oh, rumah tu. Mana? Koros sikit singin nama dah. Ini ada di kana ini, tapi berkaya lah. Leg mau yang mana? Hi guys. Kulumbai berkumpul. Angin pun tidur lah. Đang sống bên trong bay. होनानै होदो होनानै बिनानावनि JSB ना JSB चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनानै होदो रायजो राजा नोंथांमोन बिनानावा बर' बाजारनि फुजियाव फैबाय लोगो मोनबाय मोजां मोनदों साबस्क्राइब खालामनानै हो बयबो जाहाथे बिथाङा इयुनाव मोजाङै भिडिअ बानायलांबाय थानो हायो दावगालांबाय थानो हायो गोजोन्थों Oke, गासैखौबो खुलुमबाय JS B Creationनि नायगिरिफोरखौ बिनानावखौनो होनबाय आं बिनानावनि चेनेलखौ सापर्ट खालाम शेयार खालामना हो भिडिअखौ गोजोन्थों Dah. Momo janji momo sampai tadi. mau dugi aku ini enak nang lima menit nang kan dia kan sama Sama. Jalan lagi. Tumin. Sangat jetik ya. Ha male. Noi. ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो न'आव फुजानिफ्राय फैफिनबाय ओरैबायदि बेरायबाय जों आब'जों आंजों नाथाय भिडिअखौसो मोजांहाय लानाय जायासै नै टाइमाबो 12:30 जालायबाय न' मोनहैनाय जाजाबजों 1 जालायनोसै थेवब्लाबो